लायनो होननाया मा जाखो नोंना सालथेलै सिखाद' बोरै जानांगौ जाखो बिदिबालाय जों सिख्लाफोरखौ नायबोनायालाय हा बावदोंसो साला से सालथे बावबायसोमोनलां साला थेंकिउलै सालथे थेंकिउ फोजाफैनायनि थाखाय थेंकिउथार बावथारबायमोन आं मा सानखो गारिया लायमारा गारियाथ' नै थांनोसैयानो र' आफाखौ लिंहैनोसै थांसै आफा आफा गारि लायनो होननायाथ' र' थांसै आफा एसे सिरि मोनदों नामा साला बेरे फुंजानि सिखारग्रा मोना दावराव साला गारि आया गावनो लायनो हासिगोन होननानै लायबाबो आंहा नोंसोरजों गारि लायनायाव थांबानो सम गैया फैसाखौ लानानै सानैजों लाना फैथां आंहा थांनो सम गैया इफोराव दे जागोन दे ओमफ्राय फैसाखौ हरदो थांसै जोङो दानो आमायाबो थांफानायबा एसे मोजां जागौमोन जोंलाय दा गारिखौबो मोजां लानो रोंनाय नङालाय आंहा सम गैया बिराद खामानि दं आंहा बेयाव थांफाबाय थानो हानाय नङा आङो जाबाय दे सालथे थांसै सानैजोंनो दे बिदिब्लालाय सालथे गारियानो मोजां बनायनानै लाबो थ'द' सालथे थांसै सालथे होनबा आयंआ थाथ'दो सालथेजों आंजों केटिएम लायनो थांगासिनो सालथेया एकदम मोनसेनिफ्राय बिराद खुसि जाथारदों नामालै सालथे एकदमबारे माथो मेथाइबो खनलायथारदों फाग्ला केटिएम मोनसेयाव खुसि जायाबा माथो जाबावनांगौ जाखो दे सालथे दे आंहा नोंनि सायावनो गोजासैलै आंथ' हाखाला माखौ टेनसन लाबाय थादोंब्रा नोंलाय सालथे माखौ टेनसन लाबाय थादों होद सालथे गारिखौ मोजां नायनानै सलाय सौदावगोन बोरैबा फाग्ला सालथे सालायनो रोङिसो सानखो ना माखो आंखौलाय मेरला जायगायावनो फिदिङो आं आरो दाथ' केटिएम मोनबावबा नायदो सोर फिदिंलायबावगोन आं जायगायावनो दे सालथे मोनगोरथोंसैल' गारिखौल' लायनो थांगोन मोनगोरथोंसै औ सालथे ओमफ्राय नोंथ' गारिखौ सलायनो रोङा खोमालै रोङाबाबो नों फोरोंदोब्रा सालथे अबावथो आंलाय गैयालाय अबाव सालायनो मोननायनि रोंनांगौ जाखो जागोन सालथे टेनसन लानाङा गासिखौबो फोरोंजोबगोन आं आंहा नोंनि उनाव फिसिआव गाखोनो मोनबानो जाबायलै सालथे नोंनि उनाव बासथाबनानै बेरायनो मोनबानो जाबाय टेनसन लानाङा सालथे गासिबो जाजोबथारगोन माखौ बुंबाय थादोंब्रा नोंलाय र' मोनसिगोनबो